बिथांनि चेनेलखौ माबा फल' खालामना होबोयबो दे आदै नोंनालाय माबासो दा इउटुबावबाथ' साबसक्राइब शेयार ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय दिन'नाथ बसुमतारी इउटुब चेनेल ना चेनेल नङा बेनाव इउटुब चेनेलाव बङाइगाव बागेश्वरी पाहार बियो बाव भिउ पइन्ट बानायदों बङाइगाव नायनो हागोन गाइस फिस्ला नङालै सिरि सिरि माबा दंखायो गाखोग्रा नैबे माबा जाहैबाय सिसि ब्लक लागायनाय मानसिफोर फैदोंमोन बिरादनो थांजोब्बायसो नुवासै मेला जाग्राया खुनयाव थाबोबाय मेला जाग्राया गोजौब्राबो गोजौ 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 अबस्था सेस आदै बङाइगावनि भिउ पइन्ट नायग्रा भाइराल जागोन नों बाबु गोलोमनायनो सेस बरिया नुयो नुनायालाय नै हेल' गाइस बङाइगाव भिउ पइन्टआव सफैबाय जों दा नै आदै कमला दं साब्रै सयजन फैदों जोङो नै सासे मानसिफ्रा बिराद फट' लालागासिनो नै फट' लालागासिनो सान्दुं नाङोलै ओरै सिनारिफ्रा नाहरदों बरिया मानसि फट' लागासिनो बेनो जाहैबाय बङाइगावनि भिउ पइन्ट बागेश्वरी माबायावनो आरोना जायगाया बागेश्वरी खिन्थु बङाइगाव भिउ पइन्ट होनना बुङो मानसिफ्रा सिरि बाय सिरि गाखोबोयो बाव सिरि मोननैल' माब्रै नुदों गाइसमोन भिउखौ बरिया नुदों आंथ' नै बिराद समायना नुदों ओरै बिल्डिंखौ नुहुरजोबो नै थिक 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 बिल्डिं दंजोबो ओरैजाय साफा बिल्डिं बङाइगावनि बिल्डिं गोजा बे नायदो दाना नैबे मोनसेबाव गाइसमोन बेबो भिउ पइन्ट सेकेन्ड स्टेप बे जायगाया मोननै जाहैबाय नालाय नै मालाय लागासिनो बरिया बरिया सिख्लाफोर फैदोंमोन नायदो लागासिनो मालाय लागासिनो थान्दासिनलै एसे ओमफ्राय ओरैथ' बिराद सान्दुं आयौ इमान गरम बाबरे बिल्डिं कि बिल्डिं नालाय खिखि खाख्रानो होथेग्रा थाना मा गिनांगौ मानसिफोर लासोगारगासिनो दं भिउ पइन्टआव बरिया बिउटिफुल नुखायोलै बिल्डिंफोरखौ नै गाहायावबो बेनो बिल्डिं गोजा नै बङाइगाव भिउ पइन्ट बैयाव मोनसे दं बावहाय मोनसेबाव आरोबाव नैलाय नै बरिया सोगोमसाराथ' बेयाव थाबायलै नुदानजोबो दा जाखायालै सयथि एथ' सान्दुं गोसायाव
मबाइला थल्ल' गलांबार सुइटि गैखाला हाग्राबारियाव मोनहैगोन आरो लायफिनबा मोजां नुदों दा गाइसमोन नै नाहरदो बिल्डिं गोजा नैबे गाहायाव भिउ पइन्टनिफ्राय बिल्डिंखौ नुहुरसोगारो बिरादनो दा फट' क्लिप मोननैसो लालाबायनोसै फट'शुट बिथांनि चेनेलखौ माबा फल' खालामना होबोयबो दे आदै नोंनालाय माबासो दा अ इउटुबाव बाथ' साबसक्राइब शेयार ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय दिन'नाथ बसुमतारी इउटुब चेनेल ना चेनेल नङा बेना इउटुबसो ओंखारलांबायनो थ' फट' लाला मोननैसो लायोब्रा लानांगोन थ' ओंखारलांबाबो जों लाखागोन मानसिफोर बिराद फैसो गारदों दिनै इन्डिपेन्डेन्स डेखाय बेरायफैदों बिरादनो नै फट' साफायसो जादों बर' सिख्लाफोरबो फैदों बिथिं दंलाबायो गाहायावबो दं फुरा बङाइगावनि बिल्डिं गोजा नैबे थेंकिउसै गाइसमोन दोनथ'बाय मेंनायबो मोनबायना बाय दोनथ'बाय खाथियाव थाफां मोनदों ना जानोबो हागौ जानो हागौ बोरैबा धुनधुला खुवा जाबायलै खुवासो जाबायना बिराद खुवा जाबाय नै लामाया गाइसमोन ओंखारबाय जोङो नै बार बारबाय बिरादनो बार बारदों बारसो बारबाय जों थांनोसै गाइसमोन नै ओंखारबाय जों बार फैगौ अखा फैगौ जारला जागोन नङाबा दखानदारफ्रा नै इन्डिपेन्डेन्स डेआव बोरै जाखो दिनलाय बारहुंखा बारनो नागिरबाय अखा फैनो नागिरबाय ओरैनो दहाय अखा हाखादों टाइम पास दिनै एसे बेरायफैबाय थोथ'बाय बेरायनानै बोथोराबो एसे गाज्रि जाबायबा नै होनबावनो थांनायनि बारि थांबाय मौसम खराब ना मौसम खराब कारणे अलप सेलटा कम हल ओरैजाय सिखाना थ' बैजोंबा गोजानसिन जायो नैबेजोंबा ओरै फैबा नैबेजों जों बारस'सिगोन जों थांसैसो नालाय ओइ गाइसमोन ओंखारलांसै एसे बोथोरा एसे माबाना होबाय डिस्टार्ब खालामना होबाय दोनथ'बाय होमबा गाइसमोन दे बाय बाय